एयारलाइन्सआ 200 जन कमार्शियल कास्टमार सार्भिस स्टाफ आरो एसिस्टेंट स्टाफ बिथांमोना लानो नागिरदों आरो बिथांमोना बिटिआर ओनसोलनिफ्रायनो लानो नागिरदों आरो फैगौ 27-28 निफ्राय बिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआ जागोन। दा बिनि थाखायनो दिनै मोनबा जिल्लायाव ओरिएन्टेशन प्रग्राम खालामदों। बोरैहाय ग्रुप डिस्कासनाव जिरायनांगो, बोरैहाय माने इन्टारभिउआव जिरायनांगो, बिनि थाखाय जों बिटिआर सरकारनिफ्रायनो थोंजोङै जोङो एजुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय स्पन्सर खालामनानै बे ओरिएन्टेशनखौ होनाय जादों आरो बिथांमोना जिहेतु बिटिआर ओनसोलनिफ्रायनो लानो लुबैदों, ओंखायनो आङो गोजोननाय मोनदों जे जुदि जोङो 200 जन एयार इन्डियायाव जुदि जोंनिफ्राय सार्भिस मोनोब्ला जोंहा जथेस्थ' मोजां जागोन आरो बे जबाव बिथांमोना इयुनाव प्रमोशन जानाय बा बेवहाय खामानि मावनायनि उनाव बेवहाय एक्सपिरियेन्स लानायनि उनाव आरोबाव गुबुन जायगायाव मोजां खामानि मोननायनि स्कप थायो। दा बेनिखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ खावलायदों जे बेवहाय जाहाथे गोसो होनानै इन्टारभिउखौ होयो आरो गावबा गावनि मोनसे एमप्लयमेन्टखौ लानो हायो। डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट स्पेशियल रिक्रुटमेन्ट ड्राइभआ स्टार्ट जागोन थाबैनो जोंनो इनफरमेसन होनाय बादिब्ला आरो बिनि थाखाय जोङो फर्स्ट फेज अलरेडि जोङो ओरिएन्टेशनखौ होनानै दोनखादों आरो अलरेडि मिथिनाय बायदिब्ला जोंनि ओनसोलनिफ्राय प्राय 1200 जन माने एक्स मिलिटेन्ट नङा, माने जेनेरेल नर्मेल सेंग्रा लाइमोनफ्रा 1200 जन अलरेडि सिलेक्ट जानानै दङ। बिथांमोननि एपइन्टमेन्टआबो फाइनेलि जाहैगोन। दा जों आसा खालामदों जे नैबे बोसोरावनो प्राय 20 एबभ जों सेन्टारफोरखौ डेभेलप खालामगोन, जेरावनोखि जोंनि लाइमोनफ्रा एनि टाइम डिफेन्सआव रिक्रुटमेन्ट जानायनि थाखाय प्रिपारेसनखौ खालामनो हायो।